बे समायाव दस्रा पार्टियाव थानानै प्रयोजन गैया এই সময়ত আৰু বেলেগ দলত থাকি পেলাই একো লাভ নাই এইটো সময়ৰে আহ্বান ৰাইজৰ যি হুক দুখ ৰাইজৰ আশা আকাংক্ষা সেইটো যদি পূৰণ কৰিব লাগে আজি ইউপিপিএল চৰকাৰৰ লগত থাকি পেলাই আমাৰ দাবী দাৱা আমাৰ আশা আকাংক্ষাটো আমি চৰকাৰক কম আৰু ৰাস্তা ঘাটৰ পৰা আৰম্ভ কৰি খোৱা পানী হওক কাৰেণ্টৰ কথা হওক যিকোনো সৰু ডাঙৰ সমস্যাবোৰ আমি আদায় কৰি ল'ম सिगां इउपिपिएलआवहाय मोजां मोननानैहाय जोङो भटखौ होदोंमोन गोबां जोङो सापर्ट दंमोन इउपिपिएलजोंनो ओमफ्राय जोङो वुमेन सेलआव जोंनो जेबो होआखै आरो जोङो जगदान होबाबो आरो आं इउपिपिएलनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएलनि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै बिजेपिआव मेनन मुसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोटिस खालामगोना खालामाखै जोंनि गेजेराव मोननै ना मोनथाम ओरैबायदि बड' निउज चेनेल दङ बे निउज चेनेला जोंनि बर' हारिनि गेजेराव जाथावथारै जालांनाय माखासे इनसिडेन्टफोरनि सायाव बिसोरो भिडिअफोरखौ लाबोआ बाथ्राफोरखौ बुंनानै होआ कारना बेनो गोबाङानो दिनै बुंदों आरो जोंबो दिनै फोरमान मोनदों थारमाने मानगोनां प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय बैफोर मोननै मोनथाम निउज चेनेला जायनि थाखाय जोङो नै दाखालि बावै साननैसो सिगाङावहाय बे बर' न'खरफोरखौ जे फरेस्टनिफ्राय इभेक्सन खालामनो थांदोंमोन ना बैफोरनि एगेन्स्टआवबो माने भिडिअ लाबोनानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनाखै दा आंनि बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय मोनसे निउज चेनेल जादोंब्ला जेब्लायबो गेजेराव थानानै समान थाखोनि नोजोरथिखौ लानानै गसंथानानै बाथ्रा बुंलांबाय थायोब्ला मोजां जागोनखौ आं सानो दा दिनैयो सोरजोंबा सोरनिबा पकेटाव सोना लाजानानै सोरजोंबा बायजानानै जोंनि माहारिनि बिखानि गेजेराव मालाबाबो मोजां निउसफोरखौ शेयार खालामनो हानाय नङा लोगोसे जोंनि माहारिनि दुखु सुखुनि जाथावनाङै जाथायफोरनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंनोबो गोहो मोननाय नङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि सोरबा लिडारा सोरबा पलिटिकेल लिडारा जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय जारिमिनफोरखौ जाथावथारै पलिटिकेलि इस्यु खालामनानै पलिटिकेलि गेम प्ले खालामनो नाजाबावदोंब्ला बै लिडारनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंनाय जागोन आरो जायफोर लिडारा बेफोरबायदि सिस्टेमनि लामाजों संनानै जोंनि पलिटिकेल सिस्टेमखौ सालायलांनो नाजाबाय थागोन बै लिडारफोरनि एगेन्स्टआव जेब्लायबो सिगाङाव गसंथानानै लामाखौ होबथाबाय थानाय जागोन रायजो राजा नोंथांमोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो मोनसे नुथायखौ जोङो नुगासिनो दङ जे जोंनि बर' ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव माखासे खामानिफोरनि एगेन्स्टआव अन्थाइ खाम्फा खालामनानै फिथा हास'नायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दा अन्थाइ खाम्फा गायसननानै फिथा हास'नायनि मिनिङा बेखौनो फोरमायो जे जाय खामानिनि एगेन्स्टआव बा जाय खामानिनि मुङाव बै अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों आरो अन्थाइ खाम्फा गायसननानै फिथा हास'नाय जादों बेखौनो फोरमायो जे बै खामानिया थाबैनो मावफुंजानाय जासिगोन बेखिनिखौ जोङो माने मिथिनानै मोननाय जायो आरो जेनेरेलि दा फैबाय थानाय समाव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट पावारा अनलि 1 मान्थल'सै दा बे 1 मान्थ समाव जेसेबांखिनि अन्थाइ खाम्फा दिनै मावनांगौनि थाखाय गायसनलांबाय बैफोर खामानिफोरखौ मावफुंजोबनो हागोन ना रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय समाव दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननाया 5 years कमप्लिट जानो थांगासिनो दङ दा आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल पार्टिया देरहाहैगोन देरहाहैया कुनु मोनसे गेरेन्टि गैला दा फैबाय थानाय समाव बबे मोनसे पलिटिकेल पार्टिया देरहानानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगोन जों दिनैनि समाव रावबो जेबो बुंनो हाथ'आ नाथाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि माखासे थासारि आबहावाफोरखौ जों जुदि नोजोर होयोब्ला जों एसेब्लाबो हमदांनो हायो जे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि उनावहाय फैबाय थागोन समाव इउपिपिएल पार्टिखौ माने जेनगोन बायदिखौ जों माने नुहुरो आरो एसेब्लाबो माने नुहुरो बा हमदां हरनो हायो जोंनि माखासे पलिटिकेल सिस्टेमनि थासारिफोरखौ जों जुदि नायहरोब्ला नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनैयो पलिटिक्सनि बाथ्राखौ जेबो बुंनो हाया पलिटिक्स फोथाराव पलिटिकेल लिडारफोरा
पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थायो जों बैसोरनि डिबेट खालामलायबाय थानायखौ जोंहा नोजोर होनांगौनि खर' सानांगौनि जेबो दरखार गैया बेयो जाबाय पलिटिकेल प्लेटफर्मनि मोनसे कमन मोनसे साबजेक्ट आरो बेयो मोनसे चेप्टार नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन नाथाय जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जे सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव जोंनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा सात जाला भुगिनांदों जोंनि रायजो राजाफोरनि माखासे दाब दाब ओनसोलफोरा जेरैबायदि माने एसेब्लाबो डेभेलप जानांगौमोन बेखिनि डेभेलपखौ माने खालामनानै होनो हायाखै आरो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सोरबायदि लिडारनि दैदेननायाव जोंनि बर' फिसाफोरा स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा माने अत्याचार थगायजानायजों लोगोसे माने सात जाला भुगिनांदों बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ जायनि दैदेननायाव जों बांसिन नुयो बै दैदेनगिरिखौ बै लिडारखौ जोङो फैबाय थानाय समाव सापर्ट दा खालाम दा जाय लिडारनि पलिटिकेल आखुखौ जोङो नुखानानै मिथिखानानै मोनदांखानानैब्लाबो फैबाय थानाय समाव जुदि सापर्ट होबावनो थाङोब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जागोन जोंनिसो जागोन ना बेखायनो आं बुङो जाय लिडारा जाय दैदेनगिरिया जोंनि माहारिखौ लानानै साननो गोरों जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ माने इम्पर्टेन्ट होयो सनमान खालामो बैफोरबायदि लिडारखौसो जों थारमाने सापर्ट खालामनांगौ आंनि मोनदांथिनायाव जोंनि बर' हारिनि सुथुर एन्टि बड' बै हारिनि सुबुंफोरा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि हारिनि दा समनि थाखानाय जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दङ माहारियारि आफादनि लिडारफोर दङ बैफोर लिडारफोरखौ गासैखौबो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकेलि डिभाइड खालामना दोननानै गुलाय गुजाय बोफ्लेलांबाय थानो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ आं नुगासिनो दङ आरो बैसोरनि प्लेन पलिसिनि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि बर' माहारिखौ बे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो बोफ्ले माने फिसा फिसा दाब दाब माने खालामनायनि बिसोर मोनसे थांखि लादों जायनि थाखाय जों बेफोरबायदि लामाखौ जों दायो नुगासिनो दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएलनि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन बिटिआर सक्तिजों लोगोसे इउपिपिएलनि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया बेफोरखौ जों मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभियोगखौ मिथियाखै जोङो बार बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै